फोथारनि मुंखौ जेराव जेराव जायो बेबायदि जों बिबुं होदों। दा रौतायाव मोनसे मेम'रेबल आरो मोनसे सिगनिफिकेन्ट बेयाव हिस्ट'रिकेल जिहेतु सोमावसारनायनि जारिमिन दङ आरो बे जारिमिनखौ नोजोर बोनानै बड'फाया 1986 मायथाइयाव बे रौता कनफारेन्सआव बिबान लादों आरो बिबान लानाय लोगो लोगोनो बे जथुम्मायावनो बड'लेण्ड दाबिखौ बिथाङा घोषणा खालामदों बड'लेण्ड दाबिनि थाखाय। दा बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि जथुम्मा जानो गोनां जे प्लेस बे जायगाखौ जोङो बड'लेण्ड मुंजोंनो बड'लेण्ड फोथार दोननायानो बेटार जागोन होननानै जोङो सानदों आरो दिनै बे माने फोथारनि मुंखौबो आं घोषणा खालामबाय। मुंख्लं फोथार, दावहारु फोथार बेफोर थांबाय, दा बेयो जोंनिया बड'लेण्ड फोथार जागोन। सबिनरनि बाथ्राखौ बुंदों आरो बेयाव सबिनर साब कमिटि आरो हाउसआ गनायोबा सबिनरनि मुंखौबो मायबा माने नोङो दैमानि मुं दोनस्लायस्लाय मिथिंगानि मुं दोनस्लायस्लाय बा हिस्ट'रिकेल माबाफोर पार्सपेक्टिभ दङबा बेखौबो नायनो हागोन, खिन्थु आंनि बुजिनायाव बिसम्बिनि मुंखौबो बड'लेण्ड दोनोब्लानो साबसिन जागोन। बर' थुनलाइ आफादा मा दोनो दि बड' दोनो नङा होमबा, बिसिना पार्मानेन्ट मुङा। जोंनिया जाबाय माउथपिसआ मुगानि साखि। दा बेखायनो सबिनरनि मुंखौबो जुदि बड'लेण्ड दोननो हायोब्ला